बाइबेला जेब्लायबो मोनथाम टेन्सनि सोमोन्दै जों फोरमायो पास्ट प्रेजेन्ट फिउचार जानानै थांनाय आरो दा सोलिबाय थानाय आरो जागोन बे मोनथाम टेन्सखौ जोङो बाइबेलावहाय फरायोब्ला मोनो दा जागायजेननायावहाय इसोरा मा उद्देश्ययै मानसिखौ दायामोन आरो इसोरनि बे उद्देश्यखौ फुलफिल खालामनो थाखाय जिसुहा मा रल दंमोन आरो जिसुआ जोंनो गावनि बे साननायखौ जों जाफुंहोनायनि बबेबा मोनसे जोङो पार्टनि मोनसे बाहागो अंश दा इसोरा मोनसे गिदिर उद्देश्य लानानै गासैखौबो सोरजिदों आरो बियो गासैखौबो सोरजिखांनानै बियो गावनि महरै फैजों मानसि जोंनि सुरुबै मानसि दानि होननानै मानसिखौ दादों आरो बियो मानसिखौ दाखांनानै बियो ओरैबायदि बोर होदों जेनेसिस 1 चैप्टर 1:28 बियो बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव दादों आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनबाय नोंसोरो गोबां फिसाफोर जानानै एरलांदो आरो फिरथिमिखौ बुंफबहोदो आरो बिखौ सासन खालामदो आरो सागोर नाफोर आकाशनि दाउफोर आरो फिरथिमियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एखतियार गोनां जादो इसोरा मानसिनो बे राइट्सखौ होदों अधिकारखौ होदों जायनि फलाव बेसेबांबा गिदिर मैदेरखौबो सासे मानसि 60 वेटनि आरो बिनिबो खमनि अजननि मानसिया बेखौ परिचालना खालामनो हायो आरो बेसेबांबा गिदिर गिदिर डलफिन नाफोरखौहाय परिचालना खालामो मानसिनो अधिकारखौ होदों मानो इसोरा दाजेननायाव बुंखादों जोंनि सुरुप जोंनि महरै इसोरनि महरै मानसिया दाजादों आरो श्रेष्ठ जिब होननानै बुंदों मानसिखौ मानसिया श्रेष्ठ जिब इसोरजों दाजानाय आरो नैबे जेनेरेशननि बाथ्राखौ जेब्लानो दादों अब्लानो इसोरा बोर होखादों नोंसोरो संसार मानियाव बुंफबहोदो होननानै बे समावनो बोर होदों आरो बे बोर होनाय समाव आदम आरो हौवाया पापाव गोग्लैनायनि सिगांनि बोर खाथिया पापनि उनावनि बोर नङा बे दानायनि उनाव लोगो लोगो जेनेसिस चैप्टर 1:28 नायोब्ला बेखौनो बाइबेला जोंनो फोरमायो आरो इंलिशनि वार्डआव मोनसे वार्ड दंबावो बे दिनैनि बिषय नङा अब्लाबो आं एसे बुंसै बेखौ किं जेम्स भार्जनावसो मोनगोन रिप्लेनिश होननानै बुंदों आरो मानसिखौ नोंसोर आरो जेनेरेशन बारायफिनबावदों एगेन नाथाय निउ किं जेम्सआव बे वार्डखौ मोननाय नङा मानोना भार्जना 60 दङ गुगोला खिन्थायो 60टा भार्जन दं दिनैनि बिषय नङा बेयो गुबुन दिनाव बे बिषया सावरायजाथोंसै जाय हक मानसिखौ मोनसे उद्देश्यजों इसोरा बेबायदि बोर होनानै दाबाय आरो बियो मोनसे समायना एडेन बागानाव दोनबाय मोनसे उद्देश्यजों आरो इसोरनि बे परिकल्पनाखौ सिफायनो थाखाय ब्रेक खालामनो थाखाय सैताना जेब्लायबो सोलो लायो हिसाबै बियो फार्स्ट टाइम जिबौनियाव हाबनानै आरो पापाव खोख्लैबाय मानसिखौ आरो जेब्ला मानसिया पापाव गोग्लैयो इसोरा गावनो जुनारनि बिगुरखौ गानहोनानै गोथांनि फिथाइखौ मोनजानायनि सिगां बे एडेन बारिनिफ्राय दिहुनहरदों इसोरा मानसिखौ नङाब्ला पापखौ लानानै बियो जेब्लायबो थाबाय थागौमोन बेनिखायनो बेबो जेनेसिसआव दङ पापखौ लानानै अरायबो थाबाय थागोनखाय बियो इसोरा एडेन बागाननिफ्राय दिहुनहरबाय आरो बेबायदिनो सेकेन्ड टाइम सैताना आरो मा खालामबावदों
सैन्यआव हाबनानै आरो बेयो आबेलखौ बुथारबावबाय। इसोरनि परिकल्पनानि एगेन्स्टआव जेब्लाबो सैताना आगान आगान खामानि मावबोदों जों बेखौ नुदों। आरो बेबायदिनो जुनारनि बुलिफोरजों मानसिनि पापफ्रा बै समाव उद्धार खालामजायोमोन। बेबायदिनो जोङो नुयो बोरमा मेन्दाखौ बुलि होनाय जोङो बाइबेलाव नुयो। बेजों बोसोराव खेबसे बुलि होनानै बे मानसिनि पापा नागारजायोमोन। आरो बे बुलि होखांनायनि नागारनायनि उनावनो रिपिट पापखौ मावफिनोमोन। आरो बेबायदिनो बोसोर थाङोब्ला मोनसे रिचुवेल जानानै थादों बेयो, मोनसे रिचुवेल। आं बोरमा बुलि दानबानो आंनि पापा नागार जाखायोब्ला आङो बे पाप मावनोसै, बे साइक्लिं मोनसे जादों। बिनिफ्राय फैयै फैयै मानसिखौ सोरजिनानै इसोरा जोबोद सैसोनायजों नेनानै थायो होनदों। आरो फैयै फैयै नहनि आमोलसिम नायबाय, सासेबो मानसिया इसोरनि फारसे गोसो होयै जाबाय। बेनिखायनो बियो मा खालामदों, नहनि न'खरनिखौ बासायनानै गासैबो प्रिथिबियाव थानाय मानसिफोर आरो जिब जुनारफोरखौ दैबानाजों बुथारजोबदों। बियो रिसेट खालामदों। जेनेसिस 9:1 बेयावबो आरो नहनि फेमिलिखौ एगेन इसोरा आशीर्बाद होबावदों। बेयावबो इंलिश वार्डआव किं जेम्स भार्सनाव बुंदों रिप्लेनिश, आरो खेबसे एरहोबावदों होननानै नहनि फेमिलिखौ इसोरा ब्लेस खालामदों। बेनिफ्राय गोबां नाबिफोर थिनहरबाय इसोरा, गोबां नाबिफोरखौ थिनहरबाय। आरो बे प्रफेटफोरखौ थिनहरनानै इसोरा गावनि परिकल्पनाखौ जाफुंहोनो थाखाय नाबिफोरनि दारै मानसिखौनो हमनानै सेस्था खालामदों। बियो मसेनि दारैबो सानावहाय जोमैयाव थानानै आरो खोमसि होनानै साया होनानै आरो मोनायाव जोमैयाव थानानै आरो बे जोमैयानो स्रां होनानै इस्राएलफोरखौ दैखोबोदों 40 बोसोर। अब्लाबो मानसिनि गोसोआ ओरैबायदि गोरा जादों। बेनिफ्राय आदमा पाप मावनायनिफ्राय जिसु ख्रिस्टनि जोनोमसिमाव 4000 बोसोर जाबाय। बेनिफ्राय गोबां नाबिफोरखौ थिनहरनानै नाबिफोरनि दारै गावनि साननायखौ जाफुंहोनो सानब्लाबो मानसिया इसोरनि साननायजों इसोरनि बोलोखौ सिनायै बायदि गावनि गोसो बायदि आगान सुरनानै इसोरनिफ्राय गोजान जालांबाय थादोंमोन। आरो बेबायदिनो फैयै फैयै बेयो स्वयं गावनो प्रिथिबियाव फैनांगौ बाध्य जानानै फैबाय। स्वयं गावनो फैबाय मानसिनि रूपाव। गावनो फैनानै बिनिफ्राय बियो मोनसे लामाखौ होफैबाय। मोनसे लामाखौ होफैनानै बियो गावनि फिसा हौवा जिसु ख्रिस्टनि दारै सोरगोआव थांनायनि बासायजानायनि लामाया माब्रै बेखौ जिसु ख्रिस्टखौ थिनहरनानै बेजों जाफुंनायनि मोनसे लामाखौ होदों। बियो जाहैबाय पास्ट टेन्सनि मोनसे ब्रिफलि आं बेखौ होबाय। बेनिफ्राय नै दा प्रेजेन्टआव नैबे जास्ट प्रेजेन्टआव आं दाख्लै न'खर गेजेराव बुंदोंमोन जे 1948आव इजराइला जुदि फ्रिडम जादोंब्ला बे मोनसे दुमदु बिफाङा रोदोमनायनि मोनसे सिन होननानै 1948आव जुदि दुमरु बिफाङा रोदोमबायब्ला दासिमहालागै बे बिफाङा थाजा जानानै बिबार बारबाय आरो फिथाइबो थायबाय आरो मोननाय समसिम फैबाय। दा जायफ्रा न'खर गिर्जायाव दंमोन गोसोआव दंखायो नैबे जोबनायनिबो जोबनाय 1948आव मोनसे सिनल' जागायनायनिल' जोबनायनिबो जोबनाय। दा माखासे बाइबेलनि प्रफेसिस दङ बेखौ एक्जाक्टलि नायोब्ला जोङो मोनथियो। बेनिखायनो जिसुआ बुंदों बे फिरिनि मानसिया
जोबागौ मानि बेफोर जाथारगोन नख्रां आरो हाया गोमोरगोन आंनि बाथ्राया गोमोरनाय नङा मा बुंनाय जादों बे फिरिनि बबे फिरिनि 1948 आरो गुबुन गुबुन दंफांफोर होनबावदों लुकासनियाव गुबुन गुबुन दंफांफ्रा सोर 1947 आव इन्डिया आरो बेजों गुबुन गुबुन देशफ्रा फ्रिडम जादों आरो इसोरा गावनि फिसाफोरखौ इजराइलफोरखौ बै समावहाय दुमरु बिफां होननानै सानोमोन बेनिखायनो गुबुन गुबुन दंफांफ्राबो रोदोमोब्ला गोलोम बोथोरा खाथिसै होनना मोनथिदों मिन्स जिसुनि फैनायनि समा खाथिसै बेखौ बुजायदों आरो नैबे जेनेरेसना बे फिरिया जोबथारागौ मानि बेफोर जाथारगोन जों थैजोबनायानो नङा आरो बेफोर जागोन माबे जागोन जिसु फैनायनि सिगां मा जागोन बांग्रिंफोर जागोन देशजों देश जुद्ध जागोन गावजों गाव दानथारलायनाय सुथारलायनाय आरो खोनाफेरै हायावबो नख्राङावबो जेरावबो बेफोरखौ जोङो नुगासिनो दा जाहैबाय नैबे प्रेजेन्ट आरो फिउचारनिखौ जोङो जुदि मोनथिनो थाखायब्ला जोङो रेभेलेसन चेप्टार 21 आव नायदो बेयाव गोदान नख्रां गोदान पृथिबि गोदान जेरुसालेम रिक्रिएसन जों बे बिषयखौ बुजिनो थाखाय जोङो जिसुनि मोनाबिलिनि समनिफ्राय जों एसे प्रफेसि हिसाबै नायनि बाइबेला जोंनो मा हिसाबै बेखौ खिन्थादों माबायदि प्रफेसि हिसाबै जेब्लानाखि जिसुआ गेटसेमानि बागानाव प्रार्थना खालामदों आर'ज खालामदों जों मा सानो जोङो बोसोरसेयाव खेबसे मासाव खेबसे सप्तायाव खेबसे बेबायदि प्रार्थना खालामब्लानो जोंहा जाबाय बिदि सानो नाथाय जिसुआ स्वयं गावनो इसोरब्लाबो बियो जेब्लायबो गेटसेमानि बागानाव थांनानै प्रार्थना खालामोमोन आरो ओइदिन हराव बियो ओरैबायदि प्रार्थना खालामदों जेब्लानाखि सासे मानसिया बाला हामायाव सारभाइभ खालामो बिनि गोलोमदैजों थैया गफायो होननानै साइन्टिस्टआ रिसार्च खालामनानै मोनदों अब्ला बे गोजां बोथोरनि हरनि समाव जिसु ख्रिस्ट'आ गेटसेमानि बागानाव जेब्लानाखि प्रार्थना खालामदों बिनि गोलोमदैफ्रा ओरैबायदि गदों बेजों लोगोसे थै गदों थै होननानै मेनसन खालामदों थ' मोनसे प्रार्थनानि सम जोंनो टाइमखौ होगासिनो दं नैबे टाइमा जोंनि प्रार्थना खालामनायनि सम आरो बियो सोलोंग्राफोरखौ थांनानै नोंसोरो जेब्लायबो प्रार्थना खालाम नाथाय बिसोरो उन्दुनानै थाबाय थादों नैबे पिरियडआ नैबे टाइमा उन्दुनानै दं जोंथ' सानदों जों सिरि मोननानै दं नाथाय जोंनि सिरि मोननाया माबादि जिसुआ बार थांनानै सोलोंग्राफोरखौ बुंहैदों नोंसोरो प्रार्थना खालामबाय था आरो गाव फोजानानै थांनानै गाव प्रार्थना खालामहैदों मोनसे जायगायाव आरो ग्रोब सोलोंग्राफ्रा उन्दुफिनदों थ' प्रार्थनायाव मा होनदों जिसुआ आफा हायोब्ला नोङो बे फुरिनिखौ गोजान खालाम मा रहस्य दं बे फुरियाव मा नुदों जिसुआ खारन जिसुआ नुबाय जिसुआ मोनथिगौ बे फुरियाव ओरैबायदि दङ जोंनि पापनि फिथाइ जोंनि रग बिरग आरो जोंनि गासै समस्या गासैबो सैनांनायफ्रा समस्त मानसिनि बेफोर गासैबो फुरियाव दं आरो जिसुआ बे फुरिनिखौ लोंनांगौ बेनिखायनो जिसुआ प्रार्थनायाव बुंदों आफा हायोब्ला बे फुरिनिखौ गोजान खालाम नाथाय नोंनि गोसो बादि जेब्ला जों प्रार्थना खालामो जोङो इस्राएलफोर बादि खुद्रिनानै बियो जोंनो बेखौ नांगौ जोंनि बिनाया माबायदि जानांगौ खारन जोङो जुदि जिसुनि फल'वारब्ला जों जिसुनि बादि बिनांगोन जिसुआ माबायदि बिदों नोंनि गोसो बादि जाथों आफा जोंनि प्रार्थनाफ्राव नैबे लास्टआव थायोब्ला साबसिन जेब्ला जों बेखौ बुङो सैताना पइन्ट हमनो हाया थ' बिनि उनावहाय गमामायैनो बे समावनो जुदासा लानानै फैबाय आरो जुदासा लानानै फैनानै जिसुखौ 30 थाखानि बेबायदि फाननानै आरो बे समाव जिसुखौ हमबाय बे मोनसे घटना दं जेब्लानाखि बै दाफाफ्रा माबाफ्रा सोंदों सानथ्रिफ्रा सोंदों जिसुआ सोर
जिसुआ उनथिं नायफिननानै आई एम जेब्ला आं होनदों बेयाव सानस्रिफ्रा गोग्लैजोबदों मानो गोग्लैदों बेयाव मोनसे पावारा फैदों मानसिया पापखौ लानानै इसोरनि सिगाङाव थावरिया माब्लाबाबो बे मिनिंखौ बुजायदों आरो दसे समनि थाखाय बेखौ खिन्थादों जाय हक बेनिफ्राय पेटरा गावनि थुंग्रिखौ दिहुनना खोमा हाख्लाबबाय आरो लोगो लोगो जिसुआ बे खोमाखौ जरायनानै होफिनबाय जिसुनि फैफिनगोन साननि सिगां मिराकेला गोबां जागोन बे जिसुनि मावनानै दिन्थिनानै बे मोनसे प्रफेसि मानियोबा बेबायदि आरो मानियाबा जेरै लिरनाय दं बेबायदिनो बेनिफ्राय गासिबो सोलोंग्राफ्रा सेरखाय बेखाय जाजोब्बाय जिसुआ हारसिं जाबाय आरो जिसुखौ खानानै लांबाय जिसुनि फैनायनि सिगां सिगां गोबाङा नागारनानै थांगोन नोंबो ख्रिस्टान नामा ओहो आं ख्रिस्टान नङा नैबे समा फैगोन जोंनियाव जन गाहाम जननि 6 अध्याय 66 666 जेब्लानाखि सैताननि नाम्बारखौ बुगोन गोबां मानसिफ्रा बे नाम्बारखौ लागोन माब्रै प्रफेसि होदों गोबां सोलोंग्राफोर दंमोन जिसुनि उन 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 जेब्लायबो बिसोरो मा जिसुजों थायोब्ला जानाय लोंनाय मोनो नैबे जानाय लोंनायनि थाखाय बे जिसुनि उन उन थायोमोन 12 जन थालांबाय 12 जनखौ जिसुआ सोंदों मा नोंसोरबो थांनो गोसो जायो नामा जों सोरनाव थांनो होननानै 12 जना थाबथाबाय आरो बे 12 जननि भितरावनो सासेखौ नागारथारबावासै सैताना जुदासखौ बेनिखायनो जिसुखौ जेब्लानाखि हमदों खादों बे समाव सोलोंग्राफ्रा सेरखाय बेरखाय जादों बेजों मा प्रफेसि देखायदों जिसुनि फैनाय खाथि खाथि जायोब्ला गोबां मानसिया आन्दायगोन गोबां मानसिया आन्दायगोन गोबां मानसिया आन्दायगोन जिसुनिफ्राय जिसुनि फोथायारिफ्रा गोजान जागोन आरो बेबायदिनो गमामा जिसुखौ खानानै लांबाय लानानै बिसोरो धोरोम गुरुफोरनाव आरो पिलातनियाव राजानियाव लांनानै बेखौ बिसारनि थाखाय अथच मुंबो दाय गैया आरो जायफोर सासे सानै जिसुनि सोलोंग्राफ्रा जेरेखम 12 जन थाबथालांदों बेबायदिनो सासे सानै ख्रिस्टानफ्रा फोथायसोमनानै आङो थैगोन आङो जिसुखौ नागारा होनग्राफोर बिसोरखौ जेलाव लांगोन जेलारफ्रा सोंगोन खारन धोरोमाबो संसारनि सरकारनि आयेनजोंसो सलायजागोन बेनिखायनो जिसुखौ फोथायसोमग्रा मानसिफोरखौ जिसुआ फैनोसै समाव खानानै लांगोन हाजतआव जोबगोन आरो जेराफोर होगोन बुसोगोन सोरखौबा बुथारगोन बेबायदिनो बे प्रफेसिखौ दिन्थिदों आरो बेजों लोगोसे बे समावहाय गोबाङा जेरेखम पेटरा खेबथामखौ लादों गोसोआ सानो आङो बेबायदि आं खालामथारनाय नङा आं जिसुजों अरथाबनानै आं थागोन नांथाबनानै थागोन आङो माब्लाबाबो आङो थैगोन अब्लाबोथ' आं जिसुखौ फोलानाय नङा आंनि धोरोमखौ आं फोलानाय नङा बे साननाया पेटरनाव दंमोन बे पेटरनाव साननाया जेरेखम दङ जोबनोसै टाइमाव बेबायदिनो मानसिफ्रा सानगोन नाथाय गसंथानो हानांगौआ गोब्राब जागोन पेटरा जेरै गसंथानो गोब्राब जादों नाथाय पेटरा माब्रै फसंजाफिनदों आं बेखौ एसे उनावहाय मोनथिलांगोन नाथाय माखासेखौ ब्रा ब्रायैनो सैताना मोनलांमारगोन जेरै जुदासनि माइन्डआ दि मा जादों बे गावनो मोनथिया लास्टआव थांनानै सुइसाइड जाहैदों माइन्ड कन्ट्रलिं माखासे डिभाइसफोरखौ दिहुनबाय दानि टेक्न'लजिया बे डिभाइसफोरखौहाय जुदि इमप्लिमेन्ट खालामोब्ला निउराल लिंक दङ ओमफ्राय RFID चिप्स बानायबाय नैबे जों इसोरनि मन्दिराव गुबुन मोनसे मेटेल सोयोब्ला बियो दानियेल नाबिया नुनाय आथिङाव माखासेया हा माखासेया लहा होननायजों समान जाहैगोन मानो मानसिया हाजों दाजानाय
आरो नैबे माखासे डिभाइसफ्रा जाहैबाय सैताननि बेनिखायनो दानियेल नाबिया आथिङाव नुहैदों बे बुस्थुखौ बेनिखायनो जों बे बिषयखौ बुजिनो जोबोद बुजिनांगौ दरखार बेबायदिनो गोबां मानसिफ्राथ' सानगोन आङो जिसुनिफ्राय गोजान जाया नाथाय माखासे डिभाइसफोर माखासे संसारनि माखासे फर्स खालामनायावहाय बाध्यता जानानै आन्दायनायाव थांगोन बे बिषयखौ पेटर आरो जुदास बे सानैनियाव नायोब्ला जों नुयो बेनिफ्राय जिसुखौ गमामा क्रुसाव दोगथाबमारबाय आरो दोगथाबनानै बियो क्रुसनिफ्राय गोबां बानि होदों आं गोबां बानिफोरखौ आं दिनै बुंजोबथ'ला गोबाव जागोन जोंहा माखासे माबा दङ दिनैहाय प्रग्रामबो दङ दा न'खर गिर्जाबो दं ओरै गोथैखौबो थाब फबनांगौ बेनिखायनो आङो माखासे इम्परटेन्टफोरखौल' बुंसै जेरै जिसु फैगोननि सिगां साना जोंनाय होनाय नङा जिसुआ क्रुसावनो अलरेडि देखायखाबाय जिसुआ जेब्लानाखि क्रुसाव जिउ हगारदों बे समाव साना जोंनाय होआखै खोमसि जादों बे मोनसे प्रफेसि जिसुनि फैफिननाया खाथि जायोब्ला जों बेखौ गासैबो मिथिगौ साना खोमसि जागोन अखाफोरा थै बायदि गोजा जागोन बेखौ जों गासैबो मिथियो बे जिसुआ थैनायनि सिगां गासैबो प्रफेसिखौ जोंनो होलांजोबदों जोङो रिसार्च खालामनानै नायनोल' जोंहा दरखार दं बेबायदिनो बे भबिष्यतबाणीखौ बेयाव देखायदों आरो माखासे बिसय दङमोन आङो बेखौ गारबोनायसो जाबाय जे मन्दिरनि पर्दा जिनाय बेयावबो मिनिं दं आरो जेब्ला नैबे जोंनि गोजाम रदाइखौ हिब्रु थरा होनो नामा थरा बेवहाय लिरनाय दं बिसोरो मेन्दाखौ गुलि होयोमोन मेन्दाखौ गुलि होनानै बिसोरो गावसिनि बे मन्दिराव गोजा फिथा खानानै दोनो आरो बोरमाखौ गोजौ हाजो थिखिनियाव लांनानै बे बोरमाखौहाय बिसोरो नाख्लायोमोन बोसोराव खेबसे नाख्लायनानै जेब्लानाखि बे बोरमाखौ गुलि होयो बिसोरो बिसिनि बै मन्दिराव खानानै गारबोनाय फिथाफ्रा गुफुर जायोमोन आरो बिसोरो जोबोद रंजायोमोन जोंनि पापफ्रा नागार जाबाय नाथाय जेब्लानाखि क्रुसाव होदों बे बोसोरनिफ्राय दिनैसिम बे फिथाइया गुफुराव जास्लायाखै बेयो जाबाय इजराइलनि इहुदिफोरनि जाथाय मानो गावनो बुलि होफैबाय बोरमा मेन्दा जानानै गावनो बुलि होफैनायखाय बै गोजाम रदाया गैला गोजामा गोदान जानायखाय बे जालिया सोलिला दा बे मोनसे जोङो बेखौ नुयो बेनिफ्राय जिसुआ जेब्ला क्रुसाव थैदों गोबां गोथैफ्रा सिखांदों आरो जिसुनि फैगोन समाव गासिबो दा थैनानै थांनायफ्रा सिखारफिनजोबगोन बे मोनसे प्रफेसिखौ बै समावनो होलांखादों बेनिफ्राय जिसुआ थारैनो थैमारबाय आरो बियो फबजाबाय साननै बेयो गोथैफोरनि रायजोआवहाय पाराडाइस होननानै बुंदों आरो थैनायनि सिगां एखे केटेगरिनि सानै सिखाव बिनि बिथोराव सासेया लांजानायनि अर्थआ मा सानै जाथा होख्रेमगोन सासे गालांजागोन सासे लांजागोन बेयावबो जिसुआ प्रफेसि होनानै देखायलांबाय थैनायनि सिगां सासेखौ बियो बासायदों आरो मुगाया सुथि जानायनि टाइम जाथारबाय जों 5टासिम हाजिरा होयो 5टानि एसे सिगाङाव मावहैग्रा हाजिरानोबो जोङो फुरा हाजिरा होनायखौ जोङो बुंगोन बेयो फैना बावाखै बेनो मानो फुरा हाजिरा होखो इसोरनि रायजोआव टाइम जाथारनोसै समाव हाजिराखौ मावहैयोब्लाबो फुरा हाजिरा मोनो बेखौ बुजायनाय जादों मानोना थैनायनि आग मुहुर्त समावसो बियो जिसुखौ एक्सेप्ट खालामदों अब्लाबो इसोरा सन्तुष्ट नाथाय जों गोसोआनो जाया जों रिपेन्ट जानो गोसो जाया नैबेखौ मिनिंखौ बुजायदों आरो बियो गोथैफोरनि रायजोआव थांनानै गाहाम खोन्थानायखौ खोन्थाहैबाय माबादि खोन्थाहैखो आरो बै समाव बिसोरो गोथैफोरनि रायजोआव माबादि नेदों जानांगौ मोनसे लजिकनि बाथ्रा जन बाप्तिस्माया बियो गोदना दानस' जानानै बियो निस्सय पारादिसाव थांदों आरो गासिबो
नाबिफ्रानो प्रफेटफ्रानो पाराडाइसाव दंहैजोबो गासैबो नुजोबदों जेसाया नाबि जेरेमिया नाबि ओमफ्राय ओरैहाय गोबां नाबिफोर गोबां आब्राहाममोन इलियामोन बिसोरो नेदों आरो जिसुआ थांनानै बे समाव प्रसार खालामहैबाय जिसुआ प्रसार खालामहैबाय आरो बै सानै सिखावा जिउ हरद'यैखाय बिसिनि आथिङा देखाय जादों दसे उनाव जिउ हरदों जानांगौ सिखावाबो भिरनि गेजेराव थांनानै बेबो साखि हैदों औ फोरबु नोंखौ आङो हामबाय होनदों नोङो आङो थैनांगौ दंमोन नाथाय नोङो आंखौ बासायबाय नोङो आङो जोबनो गैयै गोथांखौ नोङो आंनो होबाय बेबायदि साखि होदों जानांगौ आरो बे पाराडाइसआ गोथैफोरनि रायजोआ मोनसे टेम्परारि जायगा बियो टेम्परारि जायगा बेखौ हिब्रुआव सिअलबो होननानै बुङो बेनिफ्राय बे हर साननै जिसुआ गोथै हाखराव थाहैनायनि मिनिङा माबे साननै 2000 बोसोरा प्रसार जागासिनो दं जिसुआ पाराडाइसाव थांनानै जेरै गाहाम बाथ्राखौ खिन्थाहैदों 2000 बोसोरा प्रसार दा सोलिगासिनो दङ बेखौ आं दाख्लै न'खर गिर्जायाव होदों साननै पेटरनि बिलाइयावबो दं गितफोरनियावबो दं इसोरनि 1000 बोसोरा मानसिनि 1000 बोसोरा मानसिनि इसोरनि सानसे अब्ला साननैनि उनावहाय जिसुआ फैगोन आरो नैबे पिरियडआ नैबे टाइम पिरियडआ जिसुनि हाखर सिङाव थानाय साननै बिनि उनाव हि इज राइजेन बियो सिखारफिनबाय माब्ला नै दिनैनि थारिखआव दिनै सिखारफिनबाय आरो बे सिखारनाया जिरायनाय सान इसोराबो 6 दिन गासैखौबो सोरजिनानै 7 दिनाव जिरायदों आरो मानसिया पापाव गोग्लैनायनिफ्राय जिसुआ फैनाय समसिमाव 4000 आरो जिसुआ न'खराव थांनायनिफ्राय फैफिनगोन समसिमाव 2000 जोंनि नैबे इंराजि केलेन्डार नङा दे हिब्रुनि केलेन्डार दं बियो पारफेक्ट नैबे पारफेक्ट नङा नैबे जों बाहायग्रा केलेन्डारा पारफेक्ट नङा बेनिखायनो बे नङा आङा फाङा बुंनायसो बेबायदि साननानै लायोब्ला जों गावखौ थगायनाय जागोन बेनिखायनो एक्जेक्टलि 2000 बोसोरा माब्ला कमप्लिट जागोन बेखौ जों मानसिनिफ्राय बांसिन इसोरा मोनथिगौ बेनिखायनोथ' जिसुआ बुंदों सोरगोआव थानाय दुतफ्राबो मोनथिया आंबो मोनथिया आफानि अनगायै रावबो मोनथिया बे जिरायनाय सान दिनैनि साना आरो बेखौ रेभेलेसन चैप्टार 21 गोदान जेरुसालेम गोदान पृथिबी गोदान न'फ्रां गासैखौबो रिक्रिएसन गोदान खालामगोन बेयो जाहैबाय जिरायनाय सान मिलेनियाम इयार जिसुआ 1000 बोसोरनि थाखाय सासन खालामगोन ओरै 6000 ओरै 1000 7000 7 दिनाव रेस्ट लाहैगोन जिसुआ दिनै जिरायनाय सान बेयाव मावनांगौखौ मैया आरो दाख्लै शुक्रबार सुनिबार बे साननैया बेयाव मावबाय मिन्स 2000 बोसोरा ओरैबायदि प्रसार जागासिनो दं ओरैबायदि मिराकेलफोरबो जागासिनो दङ आरो दिनै जिरायनायनि सान आरो बे जिरायनाय सानाव बे गोदान जेरुसालेमाव रेभेलेसन चैप्टार 19:9 मा होनदों जों एसे नायनि बेखौ आरो बियो आंखौ होनबाय नों लिरदो मेन्दा बिसानि हाबानि बसाव हांख्राय जानायफ्रा बोर होजाग्रा आरो बियो आंखौ होनबाय बेफोरो इसोरनि नंगौ बाथ्राफोर बिकज जीजास इज ब्राइडग्रुम जिसुआ हौवा गोदान गिर्जाया हिन्जाव गोदान आरो 1000 बोसोराव सासन खालामनायाव सोर हाबनो मोनगोन बै जायनाखि जिसुखौ फल' खालामनाय बिसोर हाबनो मोनगोन आरो इहुदी परम्परानि मथे मोनसे नियम निति दं हाबानि आं बेखौ दिनै होथ'ला गोलाव जागोन आरो बेयाव खाट गोनांफ्रासो हाबायाव हाब मोनो आरो
हाबानि ड्रेस गानब्लासो बे हाबायाव हाबनो मोनो बे सेन्सखौहाय संसारा मा बुङो जिसुआ हाबा खालामगोन हाबा खालामफैदों बायदिसिना बाथ्रा मानो बिसोर फोथायै जानायखाय आरो इसोरा फोथायसिनैनि ब्लेस खालामो होनदों जायहा फोथायनायाव खमजुरि जानानै दं जोबनाय सानाव बेनो इसोरा आरोबाव फोथायसिनैनि बोर होयो होनदों आरो जायहा गोजों फोथायनायाव गोजों जानानै दं बेनो बांसिन फोथायनायनि बोर होगोन रेभेलेसनाव दङ बेबो आङो गोबां बांद्राय गोलावखौ आङो बुंनो सानासै बे जिरायनाय साना बेनो इसोरनि थांखिया उद्देश्यआ बेनो आरो बे इसोरनि उद्देश्यआव जिसु ख्रिस्टआ क्रुसनि सायाव बुंदों जाजोब्बाय आरो दिनै जिरायनाय सान जाजोब्बाय आरो दिनै जिरायनाय सान नैबे हाजारसे बोसोराव हाबनो थाखाय जों मा खालामनांगौ जों गावनो मोनथिखागौ खारन बे बाइबेला टार्म्स एन्ड कन्डिशन बे बाइबेलाव गासैबो मोनथिगौ फरायब्ला जों मोनथिजोबो बेनिखायनो जिसुआ इसोरनि साननायखौ सापर्ट खालामदोंब्ला जोंबो जिसुनि साननायखौ सापर्ट खालामनांगौ बेयाव मोनसे जोंनियाव गोनो गोथोआ फैयो मा जिसु मा आफा मा गोथार जिउ गोबां कनफिउस जायोना आंनियाव मोनसेल' सुल दं जिउ दं नोंथांनियाव मोनसेल' जिउ दं इसोरनियाव मोनथाम जिउ दं बिफा बिसा गोथार जिउ साथाम होनदों सासे होनाखै साथामजों ज' खालामनानै सासे बेनिखायनो जिसुआ प्रिथिबियाव मानसिनि रुपाव फैनायखाय बियो मानसिनि बिसा होनजाबाय आरो गोथार जिउखौबो गोबां दाद्रि होना प्रार्थना खालामनानै बुङो वार्निं होनानै बुङो नाथाय गोथार जिउआबो इसोर बेबो सासे व्यक्ति बेनिखायनो जोङो माखासे बिसयफोराव जोङो हुसियार जानांगौ प्रार्थना खालामनायफ्रावबो बेनिखायनो जोङो दिनैनि बे जोबथा लास्ट वार्डखौ आङो बेखौनो उइस खालामगोन जे जोंबो जिसुजों लोगोसे मानोना बियो बुंदों आंजों नङाब्ला बिफानियाव रावबो सौहैया जिसुआनो जुदि लामाबा जोङो जिसुआ इसोरनिखौ साननायखौ जेरै जाफुंहोयो जोंबो जिसुनि साननायखौ जाफुंहोनि आरो जिसुआ बानखानाय बादि बियो जोंनो होनो बान्थाखौ जोङो मोननाय बादि बेखौनो आङो बुंनानै फोजोबबाय गुसुं आरज खालामगौ गोथां अनखौ इसोर दानो हामबाय आरो हामबाय होनदों फोरबो दानो नोंनि गोथांनि बाथ्राफोरखौ जोङो सावरायबाय फोरबो मानोना फोरबो नोंनि फैनायनि मुगाया जाखाबाय जोबोद खाथि जाबाय बेनिखायनो जोङो गावखौ प्रिपेयार खालामनानै नोंनि रायजोआव हाबफानाय बायदि फोरबो जायफोर दिनैनि दिनाव सैनांनानै दं बिसोरजों नोङो लोगोसे थाफ्लायदो आरो बे गिर्जायाव सफैनाय साफ्रोमबोनि समयसा नोंनि गोथार आखायाव गथायदों फोरबो नोङो गावनि गोथार थैजों नोङो जोंखौ सुस्रादो गासैबो समयसाफोरखौ नोङो बाननायनि थाखाय हामबायसै